गिबियावनो नोंथांमोनखौ गासिखौबो जोंनि बे AS24 निउस लाइभ चेनेलाव बरायहरनाय थाहरबाय। दिनै जों दंफायो गबसा सुमा गोजौ फरायसालियाव, जाय फरायसालिया पानेरि समस्ति आरो BTCनि खैराबारि समस्तिनि सिङाव गोग्लैयो। आसाम आरो BTC सरकारा सोलोंथाइ बिथिङाव जोबोर जौगासारबाय होननानै दाबि खालामनायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय बेयो जौगामारदों दा? जों दिनै गबसा सुमा गोजौ फरायसालियाव दंफायो। मोनथामनि बारा थाखो खथा बायनानै थानाय बारहुंखाजों बेखौ जों दिनै दिन्थिनो लादों। फैदो दानियाबो जों नायलांदोनि। আমাৰ বিদ্যালয়ৰ 4টা ৰুম আজি 4 বছৰমান আগতেই প্ৰাকৃতিক দুৰ্যোগত অলপ নষ্ট হৈছিলে, কিন্তু আমি বিভাগীয়ভাৱে কোনো ধৰণৰ ৰিপেয়াৰিং খৰচ পোৱা নাই বাবে অব্যৱহৃত হৈ ৰুমকেইটা আছে। গতিকে আমাৰ অনুৰোধ বৰ্তমান চৰকাৰৰ প্ৰতি, BTC প্ৰশাসনৰ প্ৰতি, যাতে আমি অতি শীঘ্ৰেই এই 4টা ৰুমৰ ৰিপেয়াৰিঙৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰি দিয়ে আৰু আমাৰ যি নাটনি হৈ আছে ৰুমৰ শ্ৰেণীকোঠাৰ এয়া পূৰণ কৰি দিয়ে যেন এইখিনি আশা ৰাখোঁ। नोंथाङा जिहेतु बे ओनसोलनिनो सासे इन्टेलेक्सुवेल दा हिसाबै बे स्कुलाव मोनथाम मोनब्रैसो खथाया गोलाव समनिफ्रायनो बायना दङ। दा बेनि सोमोन्दै नोंथाङा मा बुङो? बेथ' 2014 सनाव बे बायनायखौ जों अलरेडि मिथिगौ। जों सासे ससियेल वार्कार हिसाबै आं बे बाथ्राखौ आगोलनो बुंदोंमोन, बे स्कुलखौ रिपेयारिं खालामनांगौ नथुबा ग्रेन्ड खालामना लाबोनांगौ बे बाथ्राखौ बुंबाय थादोंमोन। खिन्थु दा बे स्कुला क्रमान्वये गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांबाय थादों। दा बे हिसाबै कुनु रिपेयारिंबो गैया, कुनु ग्रेन्डबो गैया, कुनु माबा गैया, बे बिराद अबस्था गाज्रि जादों। दा गतिके बे स्कुलखौ गोदानै बानायनायनिबो प्रयोजन जाना फैदों। गतिके 2014 सनाव बे स्कुला मोनसे माबा दंफाङा गोलैनानै बायनानै ओमफ्राय क्रमान्वये गासिबो दा गाज्रि जानायनि मोनसे लामायाव थांगासिनो। जिहेतु 2014 आव नोंथाङा बायदों होननानै बुंदों, दा हिसाबै बे गोलाव समाव BPF सरकारा दङमोन BTC आव। दा बिथांमोननिफ्राय बिदिथ' ओरैनो कमप्लेनखौ बिथांमोननोबो होनाय जादोंमोन, खिन्थु बिथांमोना बिनि बिखये कुनु बेबस्था लादिया। आरो जों बे समाव 17 बोसोर समाव जोङो मोननाय माबाखौ जोङो नुवाखै। जोंनि बे ओनसोलावनो बहुत लिडार दंमोन, लिडारफ्रा कुनु खामानिखौनो मावदिया। दा बिदि हिसाबै अबस्थाया गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांगासिनो दं। दा गोदान सरकार BTC आव जिहेतु गोदान सरकार फैबाय प्रमद बर'नि बिथांनि दैदेननायाव, आरो आसाम सरकाराव जिहेतु हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव गोदान सरकार फैदों। दा बिथांमोननिफ्राय नोंथांमोना मा आसा खालामो? दाथ' UPPL सरकाराथ' जेनेबा गोदान दा, आरो बे हिसाबै बे रोखोमनि माबा कर'ना भाइरासनि थाखाय खामानिबो मावनो हायाखै। जों बहुत आसा खालामदों, दासिमबो जों हहारि मोनाखै। जों कमप्लेनखौ अलरेडि होबाय, आरो स्कुलखौ मोजां बाउन्डारि वाल खालामनांगौ बा बे रोखोमनि रिपेयारिं खालामनांगौ बे बाथ्राखौबो जों जनायदों। दा बिथाङा सारा सिन्था खालामनाय जाजोबगोन, जिहेतु एडुकेसन माबाया गावनि माबायाव दङ, बेखौ खालामगोन होनना बुंदों।
गतिके जोङो हयथ' बोसोरसे नङा बोसोरनैनि गेजेराव जों हयथ' बेखौ लाबोनायनि मोनसे प्रसेसखौ खालामबाय थादों आरो जानायनि मोनसे आसासखौ जों हयथ' जागोनबो होननानै बुंनो हागौ दा MLA नि खेथ्रआवबो जों बेखौ बुंनो हायो जे बिस्वजित दैमारिया जों स्पिकार मोनदों दिनैनि दिनाव पानेरि समष्टिनिफ्राय बेयो हयथ' बाक्सा जिल्लानि जानो हागौ बिस्वजित दैमारिया सासे मानसि हिसाबै खोब गोरों मानसि आरो मानसिया लिबारेल गतिके बिस्वजित दैमारिनिफ्रायबो जोङो जोंनि गबसा सुबा हाइ स्कुला मोनसे मोजां महर मोनगोन होननानै जोङो आसा खालामगासिनो दं आरो बिथांजोंबो जों अलरेडि सावरायदों।